फ्रेन्ड्स, नोंथांमोन आं जोबोर गुसुं इउक्रेन रासिया वारनि आपडेट लानानै फैदों। बे इउक्रेन रासिया वारनि आपडेटआ जाहैबाय मरिउपलखौ लानानै रासियाया इउक्रेननि आर्मिफोरखौ आल्टिमेटाम होगासिनो थादोंमोन जे जेसेबां हायो थाबनो मरिउपलनिफ्राय इभाकुवेट जानांगौ, बिनिफ्राय थांनांगौ, हगारनानै होनांगौ, नङा होमबा? बेबायदि बुंबाय थादोंमोन। दा बेबायदि बिथिङाव ओरैबायदि मोनसे गोख्रों वार नुनो मोन्दों। बे वारआ जाहैबाय मा मरिउपलखौ सेनो थाखाय चेचेनियानि गाहाय रमजान कादिरभआ बुंनाय बादिब्ला जे मरिउपलखौ जोबोर थाबैनो कई घन्टामाननि गेजेरावनो रासियान फर्सआ सेनो हासिगोन, रासियानि आन्दाराव थांसिगोन बेबायदि बुंदों। नाथाय जेलेन्सकि बिथाङा बिनि उल्था बुंदों मा नङा, एसेबां गोरलै नङा, दाबो मरिउपलआ इउक्रेननि आर्मिफोरनि सिङावनो दं। नाथाय रासियानि बुंनाया बिनि उल्था। रमजान कादिरभआ मोनसे बुंदों, नाथाय जेलेन्सकि बिथाङा मोनसे बुंदों। स' मरिउपल सिटिखौ सेनो थाखाय जाबायदि गोख्रों वार खालामदों, जाबायदि मोनफ्रोम बिल्डिं न' बां गावख्रबजोबदों, गावफायदों, बे थारैनो जोबोर साननो गोनां। जेलेन्सकि बिथाङा बुंदों मा मरिउपलआ दाबो इउक्रेननि आर्मिनि आन्दारावनो दं, सिगां जाबायदि थासारिमोन बेबायदिनो दं, जेबो सोलायाखै। एसेबां गोरलै नङा जे मरिउपल सिटिखौ सेनाया। मरिउपल सिटिखौ सेनाया रासियान फर्सनि थाखाय गोरलै जानाय नङा, बियो एसेबां खहस जानाय नङा, बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों। स' थारैनो बे बाथ्रायाबो सैथो। एसेबां दिननिफ्राय मरिउपलाव जाबायदि एटाक जादों, बै एटाक जानायनि उनावबो खिन्थु दिनैसिम मरिउपलखौ रासियानि फर्सआ, रासियान आर्मिया सेनानै लानो हायाखै। बेनिफ्राय बे बाथ्राया सैथो जे मरिउपलखौ सेनाया एसेबां गोरलै नङा आरो इउक्रेननि आर्मिफोराबो सोनाबनि हादरफोरनि हाथियारनि हेफाजाबाव गोख्रोङै प्रटेक्ट होबाय थादों। बेखिनियाव नोंथांमोना जगि आदित्यनाथनि मोनसे गोख्रों फोसावनाय नोंथांमोना खिन्थानो नागिरदों। उत्तर प्रदेशआव दिनैनिफ्राय लाउड स्पिकार बाहायनाया धोरोमनि आफादफोराव, धोरोमनि मन्दिरफोराव, मस्जिदफोराव, चार्चफोराव, गुरुद्वाराफोराव बाहायनाया बेन जासिगोन। आरो मोनसे सिमा खानानै होदों जे मोनसे लिमिटनि सायाव, मोनसे लिमिटनिख्रुइ साउन्डआ बांनो मोननाय नङा। डेट मिन्स जि मन्दिरनि एरिया, मस्जिदनि एरिया, चार्चनि जि एरिया, बै एरियानिफ्राय माखासे लाउड स्पिकारनि सोदोबफोरा आउटआव थांनाया बेन, बा पुलिसनि पारमिसन लानानैसो खायसेखौ नोङो साउन्ड खालामनो हागोन, दामनो हागोन। डेट मिन्स बुंनो थाङोब्ला लाउड स्पिकारखौ उत्तर प्रदेशआव मस्जिद, मन्दिर, गासैबो बेबायदि धोरोमनि आफाद बा बेबायदि जुलुस ओंखारनाय, बहाबा दावबायनाय, धोरोमारि दावबायनाय, गोथार धोरोमारि दावबायनाय, बेफोराव जि लाउड स्पिकार बाहायो, बे लाउड स्पिकार बाहायनायाबो बेन। नोंथांमोना नुदों साननैसो सिगांनिफ्रायनो इन्डियाआव लाउड स्पिकारखौ लानानै माखासे पलिटिक्स, राजखान्थि नांलाय खमलाय बेबायदि रायट जागासिनो थानाय नोंथांमोनाबो नुगासिनो थादों। नाथाय थारैनो बै लाउड स्पिकारखौ जाय समाव डिस्कभार खालामदोंमोन, बै समावथ' बेखौ बाहायनायानो थाङामोन। नोंथांमोना थारैनो मिथिगौ जानांगौ 1876 आरो 1877 मायथाइनि गेजेराव आलेकजेन्डार ग्राहाम बेल बिथाङा लाउड स्पिकारखौ दिहुनदोंमोन होननानै बुंजायो। मानो होनबा आलेकजेन्डार ग्राहाम बेला सोर नोंथांमोना मिथिगौ? बिथाङा जाबाय टेलिफनखौ दिहुनग्रा बिगियानगिरि। टेलिफननि आबिस्कार खालामदोंमोन, इनभेनसन खालामदोंमोन, आरो बिथाङा बै टेलिफनावनो बै लाउड स्पिकार मोनसे इन्सट्रुमेन्टखौ बाहायदोंमोन। आरो बेनिफ्रायनो लाउड स्पिकारनि जोनोम। नाथाय बै समाव लाउड स्पिकार बाहायनायनि खुनु प्रचलन गैयामोन। बुंनो थाङोबा बुहुमाव जायफोर धोरोम दं दा, मोनसेबो धोरोमानो दिनैनिफ्राय हमोबा 500-600 बोसोर सिगांनो जोनोम जाजोबनाय धोरोमफोरा, बै धोरोमफोरावथ' बेबायदि लाउड स्पिकार बाहायामोन। नाथाय मिथिनाय बादिब्ला मस्जिदाव 1930 मायथाइनि उनावसो लाउड स्पिकार बाहायनायनि प्रचलन जादों। आरो मिथिनाय बादिब्ला गिबि बार मस्जिदाव लाउड स्पिकार बाहायनाया जादों सिंगापुरनि मोनसे मस्जिद सुल्तान बा सुल्तान मस्जिद 1936आव इउज खालामदों गिबि बारनि थाखाय। आरो बै समनिफ्रायनो लाउड स्पिकार बाहायनाया जागायजेनदों। स' जायखियानो जाया मानो, मन्दिरावनो जा, मस्जिदावनो जा, बैफोर लाउड स्पिकार बाहायनाया बहुद उनावसो फैदों। नाथाय धोरोमाथ' बहुद बोसोर सिगांनो जोनोम जादों। नाथाय बे लाउड स्पिकारखौ लानानै जाबायदि नांलाय खमलाय जादों, सोरनिबा धोरोमखौ गादबनो नागिरनाय, बा सोरबा मोनसे धोरोमारि सुबुंफोरखौ गादबनो नागिरनाय, बिसोरनि हिउमेन राइट्सखौ भायलेसन खालामनाय, बा बिसोरो गावसोरनि जि बेसिक राइट्स बेखौ मोननायनिफ्राय गोजानाव थानांनाय, बिदि बायदिसिना पलिटिक्स जों नुनो मोन्दों। नाथाय बेफोर गासैबो मिसा। बुंनो थाङोब्ला लाउड स्पिकारा बबेबा धोरोमनि मोनसे पार्टसानो नङा। मानो होनबा बे मोनसे साइन्टिफिक टेक्न'लजिसो, इन्सट्रुमेन्टसो लाउड स्पिकारा मोनसे। बै लाउड स्पिकारा धोरोमनि मोनसे पार्ट जानो हाया। नाथाय बेखौ लानानै जि एक्टिं खालामबाय दं माखासे धोरोमारि सुबुंफोरा,
धोरोमनि माखासे गुरुफोरा, धोरोमनि माखासे गराफोरा बेफोर गासैबो गोरोन्थि। उत्तर प्रदेशआव बेबायदि जानायनिफ्राय आरोबाव मोनसे नुबोनो मोन्दों मा, महाराष्ट्रआव खिन्थु 70% बांसिन मस्जिदफोरा गावसोरनो गोसो जानानै लाउड स्पिकारखौ बन्द खालामदों, बेबायदि मिथिनो मोन्दों। आरोबाव महाराष्ट्रनिनो मोनसे सिटि नासिक, बे नासिकआवबो बेबायदि माखासे मस्जिदफोराव माने लाउड स्पिकारखौ बन्द खालामनायनि मोनसे टारगेट लादों, बेबायदि मिथिनो मोन्दों। महाराष्ट्र आरो उत्तर प्रदेश बे मोननै स्टेटआव बे लाउड स्पिकार बाहायनायखौ लासै लासै बेन खालामनो थांगासिनो दं, बेबायदि आं बुंगोन। नाथाय लासै लासै बियो गासै इन्डियाआवनो गोसारनो हागौ। मानो होनबा नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन, बे लाउड स्पिकार बाहायनायखौ जों जाबायदि पलिटिक्स खालामबाय थादों इन्डियाआव, नाथाय माखासे बेबायदि इस्लामिक कान्ट्रि, मुस्लिम हादर जेरै सौदि आरब बा बेबायदिनो गुबुन गुबुन हादर मुस्लिम कान्ट्रि, बेफोरावबो लाउड स्पिकार बाहायनाया लासै लासै बेन जाबाय थादों। नाथाय जोंनि इन्डियाआवसो बेखौ लानानै माखासे धोरोमारि नांलाय खमलाय जाबाय थानाय जों नुनो मोन्दों। बेनि सायाव आं बांद्राय बुंला, जिहेथु नोंथांमोनखौ आङो धोरोमनि सोमोन्दै बाथ्रा बुंनो हानाय जेबो राइट्स गैया। साइन्टिफिक मोनसे बाथ्रा बुंगोन आं नोंथांमोननो, जोंनि देहानि थाखाय बेसेबां डेसिबेलनि सोदोबा जोंनि देहानि थाखाय गनायथाव बा जेबो खहा लाबोआ। जेनेरेलि 50 डेसिबेलनि सानिफ्रायनो जोंनि देहानि थाखाय खहा गोनां जाबोयो। अबयसे 50निफ्राय 70नि गेजेरनिया नर्मेल बुंजागोन, खिन्थु जुदि 70 डेसिबेल जुदि बारोबा साउन्डआ, बै जोंनि देहानि थाखाय खुनु पध्य मोजां जाया। जोंनि ब्रेननि थाखाय, खोमानि थाखाय, मेलेमनि थाखाय आरो ब्लाड प्रेसारनि थाखाय बे मा जागोन, खहा गोनां जागोन। हाई ब्लाड प्रेसार, हाई टेनसन, नोंथांमोना अभिज्ञता दं जानांगौ। नोंथाङा जुदि बबेबा दावराव दावसि जायगायाव थायोबा न'आव फैनायनि उनाव नोंथाङा खर' गिदिंनो हागौ, माब्लाबा खर' सानो हागौ। बे जाहैबाय मा, बै सोदोबनि पलिउसननि थाखाय जायो। बेखौ साउन्ड पलिउसन होनना बुङो। साउन्ड पलिउसना जोंनि खर' आरो थैयाव एटाक खालामो, बेखौ नोंथांमोना मिथिगौ। आरो जायफोर सुबुंफोरा बेराम दंखायो बिथांमोननि थाखायथ' बेयो जोबोरैनो खहा गोनां। बुंनो थाङोब्ला 55 डेसिबेलनिख्रुइ खम सानाव बा 45 डेसिबेलनिख्रुइ खम हराव बै सोदोबफोरा जोंनि देहानि थाखाय बांद्राय खहा लाबोआ। बिनिखायनो योगी आदित्यनाथ बिथाङा, इउपिनि CM बिथाङा बेबायदि गोख्रों डिसिसन लादों जे खुनु बेबायदि धोरोमारि जायगानिफ्राय साउन्डआ माने बिनि बाउन्डारिनिफ्राय आउटआव जेन थाङा, गामियाव टाउनाव सोरनिबा न'खरा जेन डिस्टार्ब मोना, बेखौ मोनसे डिसिसन लादों। नाथाय थारैनो बेवहाय गोबां पलिटिकेल नांलाय खमलाय जाखागोन, जों बेखौ हमनो हायो। स' जियानो जाया मानो नोंथांमोना खिन्थाबाय 55 डेसिबेल साननि थाखाय, 45 डेसिबेल हरनि थाखाय, बेनिख्रुइ खम जानाया जोंनि देहानि थाखाय जेबो खहा लाबोआ। आरो 70 डेसिबेलनि सायाव जुदि थाङोबा बेयो जोंनि देहायाव बेराम जाहोनो हागौ। 70 डेसिबेलनि सानि सोदोबखौ साउन्ड पलिउसन होननानै बुंनाय जायो जेनेरेलि साइन्सआव। स' नोंथांमोना थारैनो मिथिबाय। आरो नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथिना ला, बेसेबां मायथाइयाव लाउड स्पिकारखौ दिहुननाय जादोंमोन। 1876 टेलिफन दिहुननाय बोसोर बियो, आलेकजेन्डार ग्राहाम बेल। आरो बै बोसोरावनो अबयसे लाउड स्पिकाराबो दिहुनजादोंमोन। नाथाय 1877आव मिथिनाय बादिब्ला पेटेन्ट खालामदोंमोन जानांगौ आलेकजेन्डार ग्राहाम बेलआ बेखौ, लाउड स्पिकारखौ। 1930 मायथाइनि उनावसो लाउड स्पिकारनि बाहायनाया स्टार्ट जादों, जायखिजाया धोरोमारि बिथिङाव। 1936 मायथाइयाव सिंगापुरनि सुल्तान मस्जिदआव बा मस्जिद सुल्तानाव गिबि बारनि थाखाय लाउड स्पिकार बाहायदोंमोन होननानै जों मिथिनो मोनो। स' बेखिनियानो। खुलुमबाय।